खुलुमबाय दिनैनि NBNN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ पन्चायत बिसायख'थिखौ लानानै गहपुराव BPF हानजानि जानाय मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ गोख्रोङै फोसावदिंदों मुम्बाइआव खामानि मावनो थांनायाव सासे सुबुं गोमादों खुंगा दजुरिथि नेशनेल स्कुल गेम अंडर 14 फुटबल चेम्पियनशिप बादायलायनाया गोजोनै गोजोन जोबलांबाय आथिखालनि मुगायाव बैज्ञानिक राहाजों आबाद दैखांनाय नुनो मोनदोंसै आरो POGL नि बानजायनायाव CITIआव बेंखन सावराय जथुम खुंदों दानिया फैदो आबुं रादाबाव आसामाव खुंफुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थिया सानब्रैल'सै 4 साननि उनाव पन्चायत बिसायख'थियाव गुबुन राजखान्थियारि हानजाफोरखौ सान हर मेंनाय थाद'नाय गैयाजासे बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव मुखुब नुनो मोननायजों लोगोसे शुक्रबारावबो सनितपुर जिल्लानि गहपुराव BPF राजखान्थि हानजानि जानानै बालाजान गाव पन्चायतआव बादायलायनाय अनिल गयारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ बाहागो लायो सरकाৰৰ মন্ত্ৰী শ্ৰীযুত চন্দন ছাৰক থিয়ৰি চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ আৰু তেখেতক এখন আৰনায়েৰে সম্বৰ্ধনা জনাব অনিল গোয়াৰী আমাৰ GP কেণ্ডিডেট প্ৰেচিডেণ্ট কেণ্ডিডেট ইয়াৰ পিছত মই চিনাকি দিব ওলাইছোঁ আমাৰ বিশ্বনাথ জিলা BPF দলৰে এডভাইজাৰ উপদেষ্টা শ্ৰীযুত বিপিন গোয়াৰীক চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ ইয়াৰ পাছত আমাৰ XPLP Welfare Society ex-chairman শ্ৰীযুত চন্দ্ৰচৰ নাৰ্জাৰীক চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ ইয়াৰ পাছত আমাৰ BPF দলৰ শিপা ৰুটছ BPF দলৰ जोंनि गहपुर ओनसोलनि रोदा मोनफ्रोमबो बिथिङाव जोंखौ सहाय सुजुग होबोनाय प्रतिটো दिगत আমাক সহায় সুযোগ আগবঢ়াই হোৱা শ্ৰীযুত বিজয় সিং নাৰ্জাৰীক থিয়ৰি চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ ইয়াৰ পাছত আমাৰ বিশ্বনাথ জিলা BPF দলৰে ইউথ উইংছৰ সভাপতি শ্ৰীযুত শ্ৰীমাংসা মুসাহিক চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ बालाजान गाव पन्चायत बिसायख'थियाव BPF राजखान्थि हानजानि बिजाथि अनिल गयारीखौ गोबां भटजों देरहासार होनांगौनि थांखिजों शुक्रबाराव गहपुर मिलनपुर गुदि फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय मोनसे गेवलां मेलनि हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मजों लोगोसे गुबुन आफाद गौथुमफोरनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों পঞ্চায়ত নিৰ্বাচনৰ কেম্পেইনৰ কাৰণে মই ইয়াত আহাৰ কাৰণে সুবিধা পালোঁ নহ'লে এনেহে শুনিছিলোঁ যে এনেকুৱা আছে অৰুণাচলৰ দাঁতি কাপুৰীয়া ফৰেষ্ট এৰিয়া একো নাই মাটিৰ পাট্টা পোৱা নাই ৰাস্তা নাই পদূলি নাই দলং নাই স্কুল চৰকাৰী হোৱা নাই বিভিন্ন কথা লৈ পেলাই আমাৰ নেতৃত্বসকলে আমাক জনাই আছে কিন্তু আজি ভাল লাগে যে সঁচাকৈ ইয়াত আহি পেলাই নিজে আপোনালোকৰ লগত মই এটা সম্পৰ্ক গঢ়িবৰ কাৰণে সুবিধা পাইছোঁ আৰু পৰিচয় ল'বৰ কাৰণেও মই এটা সুবিধা পাইছোঁ পঞ্চায়ত ইলেকশ্যনनि थाखाय जिखिनि रायजोफोर मोनसे पन्चायतखौ देरहाहोनांगौ जिबायदि ज' जानांगौ आं दा बहाय बेखौ नुफैबाय साफ्रोमनिबो महर मोखांखौ नुनानै बालिजानाव जोंनि BPFनि केन्डिडेटफ्रा देरहाखाबाय बेखौ आं अनुमान खालामनो हाबाय आं मोनदांनो हाबाय खारन जों गोबां इलेक्सन गेलेबोबाय MP इलेक्सन जोंहा गोजोंहाय बड'लेण्डनि इलेक्सन जायो MLA फोरनि इलेक्सन जायो पन्चायतनि इलेक्सन जायो दा मोनसे पन्चायतआव बेबायदि रायजो राजा सेंग्रा सिख्ला गेजेर ओंखारोब्ला बहाय खुनु खोथा थाया बे देरहानाय बादै जेबो गैया आरो बे देरहाखै दा देरहानायनि उनावहाय माबोरै खामानिखौ मावनो बे खोथाखौ जोंहा एसे थिग खालामनांगौ खारन जोङो गभर्नमेन्टआव दङ दिनै BPF राजखान्थि हान्जाया मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव सरकारनि मुख्यमन्त्रि जोंहा मानव गेदेर सर्बानन्द सन'वाल बेबोथ' जोंनि मानसि नङा होमबा कसारिसो जाहैबाय ट्राइबेल बेबो मुम्बाइआव खामानि मावनो थांनायाव सासे सुबुं गोमादों बर'फोरनि जेंना लाइमोनफोरनि जेंना हाबा मावनायनि जेंना आरो खामानि आंखालनि जेंनाया दाबो बर'फोरनि गेजेराव सुस्रांजायाखै थांनाय बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि बान्दोगुरि गामिनि सानै सुबुङा गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै आलाय सिलाय जिउ फोजोबस्रांना लानांबाय फिन बेबादि जाथायानो दिनै मोगथाङाव सोमजिबावदों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय भालुकजरा सेनं हिरापारा गामिनि थागिबि दैमालु गयारिया नखरनि रांखान्थियारि हालोदखौ एसे सुंथानो थाखाय साब्रै गथ'सा आरो अनजालि बिसि जमुना गयारिखौ गालांनानै
मुम्बाइआव खामानि मावनो 21 अक्ट'आव रौना होलांदों। नाथाय दैमालु गयारिया 1 सप्ता बारलांब्लाबो मुम्बाइआव सौहैयाखिसै होननानै नखरनि सोद्रोमाफ्रा गोथौयै दुखु फोरमायो आरो दिनैसिमबो दैमालु गयारिनि मबाइल फना अफ होननानै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायबावदों। जाथायनि सोमोन्दै दैमालु गयारिनि बिसि जमुना गयारिया फोरमायनाय बादिब्ला दैमालु गयारिया 24 अक्ट'आव मध्य प्रदेशनि इन्दौराव पेशाब खालामनो ओंखारो आरो पुलिसनि फनजों नखराव फन खालामदोंमोन। बे समनिफ्रायनो दैमालु गयारिनि मबाइल फना अफ आरो इन्दौर पुलिसनि जोहै नखराव फन खालामनाय दैमालुआ आथिखालाव बबेयाव दङ बिनि जेबो खौरां मोनाखै होननानै नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे अनजालि बिसि जमुना गयारिया हालाय हाफाय जानाङो। 21 तारिखाव थांदोंमोन आंनि बोराया मुम्बाइआव ओमफ्राय मा जाखो दालाय? गैया माबायाव ओंखारना थालांबाय। दा एफायर होबाय थानायाव दे मख'नाय जायोदि जाथायनि सोमोन्दैयै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानैबो नखरनि सोद्रोमाफ्रा खौरांगिरिनो मिथिहोबावदों। এতিয়া কি হৈছে তাৰপিছত আৰু যোৱাকালি আমি 29 তাৰিখ 11 খালি যোৱাকালি আমি তাতে থানাত এফআইআৰ দিছে মানুহ হেৰাইছে বুলি এইটোকে দিছোঁ। তাৰপিছত আমাৰ ওচি ছাৰে ফোন নম্বৰ এই তাতে থাকাতে এই ইন্দোৰ থানাৰ ফোন দিয়ে নিজৰ নাম্বাৰটো মোবাইল ঘৰত পৰিয়ালত ফোন কৰিছে। এইটো দিয়া হতো যাতে ডাইৰেক্টলি লাগি গ'ল আমাৰ ওচি ছাৰৰ লগত 5 মিনিটমান আলোচনা কৰিল যে হয় অন্য লগটো নাই অকলশৰীয়া এইজনী মানুহটো। তাৰপিছত মুম্বাইত যাম বুলি আমাৰ পৰা বিদায় লৈ গ'ল। পুলিচা মুম্বাইआव थांनो होननानै माबा थानात মানে পুলিচের আগত অফিসারের আগত এতিয়া পৰ্যায় মই মুম্বাইত যাম বুলি ক'ল আৰু ইমান এতিয়া ঘুমাত হয় এইখিনিতে। खुंगा 64थि नेशनेल स्कुल गेम आन्डार 14 फुटबल चेम्पियनशिप बादायलायनाया गोजोनै गोजोन जोबलांबाय। चिरां जिल्लानि बासुगाव रनसायगामाव थानाय क'क्राझार जवाहर नवोदय विद्यालयाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा 64थि स्कुल गेम फेडारेशन अफ इन्डिया स्पर्ट्स मीट 2008 आन्डार 14 हौवासाफोरनि फुटबल चेम्पियनशिप बादायलायनाया शुक्रबाराव गोजोनै गोजोन जोबलाङो। जवाहर नवोदय विद्यालय समितिनि बानजायनायाव 27 अक्ट'निफ्राय खुंफुंनाय चिरां जिल्लानि रनसायदाम क'क्राझार जवाहर नवोदय विद्यालयनि लांदां गेलेग्रा फोथार, गयबारि जोहोलाव सोमला बसुमतारी गेवलां गेलेग्रा फोथार, बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालि गेवलां गेलेग्रा फोथार, जिएसबी बांगाल दबा सिडली खासिकत्रा गेवलां गेलेग्रा फोथार आरो काजलगावआव खुंफुंनाय खुंगा 64 नेशनेल स्कुल गेमनि जोबथा साननि फाइनाल गेलेनाय बादायनायाव मणिपुर हान्जाया आसाम हान्जाखौ 5-4 फारागथि टाइब्रेकार गलाव फेजेननानै चेम्पियनशिप जानो हायो। जोबथा साननि फाइनाल गेलेनाय बादायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो पिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, जर'खा आलासि महरै बाहागो लायो जवाहर नवोदय विद्यालय समितिनि दिथागिरि बिके सिंहआ। Just now performed by the girl students of Navodaya school, and they'll be happy to know that the entire population of Portland, they are waiting to see the game or the performance of young children studying in different Jawahar Navodaya schools around our country. ये संस्था स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडिया वो हर साल डिफरेंट डिसिप्लिन में गेम अरेंज करते हैं नेशनल लेवल पर, जिसमें हर स्टेट के स्कूल भाग लेते हैं। इस बार ये आपके कोकराझार में हुआ, जेबी कोकराझार में, और इसमें लगभग 31 स्टेट्स के और NVS के भी पहली डांस जो थी आपकी ट्रेडिशनल डांस जो है
बहुत ही अच्छा था और उसके बाद एक्रोबिक डांस बड़ा अच्छा रहा और लोगों को चेहरे पर बड़ी खुशी है ये सबसे बड़ी ये माने रियल पार्टिसिपेशन बच्चों का ही नहीं बल्कि जो भी जिनसे भी मिला ये बहुत बड़ी चीज़ है जो कि मेन स्ट्रीम में तो लाएगी ही लाएगी प्लस कोकराझार में फुटबॉल में भी आथिखालनि मुगायाव वैज्ञानिक राहाजों आबाद मावनो हमबाय आथिखालनि मुगाया बादायलायनायनि मुगा बादायलायनाय मुगायाव सोलोंथाइजों लोगोसे आबाद बिथिङावबो आबादारिफोरखौ वैज्ञानिक राहाजों आबाद दिहुननाय नुनो मोनदोंसै बे नुथायानो जाबाय सनितपुर आरो उदालगुरि जिल्लानि दाब दाब ओनसोलफोराव आखाइनि सोलायै मेसिनजों माइ हानाय नुनो मोनदोंसै POGL नि बानजायनायाव CITआव बेंखन सावराय जथुम खुंदों आथिखालाव बेकार जेंनाखौ एसेब्लाबो बोस्रांनो आरो लाइमोनफोरखौ बायदि बायदि खामानियाव थिसनथाइ होनायनि मिजिंजों क'क्राझार सहरनि बालागावआव थानाय CIT आलासि नब्लाङाव पुर्बसि अइल एन्ड गेस लिमिटेड सुंदुयै POGL नि बानजायनायाव आरो पिपल पाब्लिक प्राइभेट पार्टनारशिप गाहायै हा खुरखानाय गुदि बिथा रांखान्थियारि आरो खामानि मावनाय आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो प्रजेक्ट मेनेजार PK दत्तआ राधा ओरिजिनल मान बड़ो गुटी कोन गुवाहाटी खान बड़ो मान আজি নাই এক্সপ্লয়েটেড আৰু মই শর্ট কৰি কম এতিয়া গুটেবোৰ দেখি পেলাই গম পালো যে পৃথিৱীৰ ভিতৰত খালি ব্ৰহ্মপুত্ৰখন হোৱা নাই গতিকে আমি প্ৰাইম মিনিষ্টাৰ পৰা এপ্ৰুভেল আনিলোঁ চিফ মিনিষ্টাৰে দিলে কিন্তু আজি ধৰক আমি ভিছনো বনাই দিছিলোঁ এতিয়া কি হৈছে কোনে কৰিব ইঞ্জিনিয়াৰে বনালো এজনী আসল মানুহ তলৰখিনিহে গতিকে আমি এডভাৰটাইজমেণ্ট দিছিলোঁ সাৰপ্ৰাইজিংলি 1200-1400 মানুহ এই বড়ো ল'ৰা ওলাই আহিছে গতিকে মই দেখিলোঁ যে বড়ো লেণ্ডত BTAD CET আছে বড়ো লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আছে কোকৰাঝাৰ কলেজ আছে তাত তাৰমানে আমি এই মানুহখিনিক যিখিনি ক্ৰু মেম্বাৰ ৱৰ্ক মেম্বাৰ সেইখিনিক আমি ট্ৰেইনিং এটা দিওঁ ভিডিঅ' পিকচাৰ অডিঅ' এইবোৰ মডেল এইবোৰ দেখুৱাই बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों